सुनिबाराव थांदोंमोन आरोना मानसिया न'निफ्राय ओमफ्राय सुनिबाराव थांनानै ओमफ्राय रङियाव हरसे थाहैबाय ओमफ्राय हरसे थाना देवबाराव गाखोबाय आरो बिसोरो। बबेयाव थांदोंमोन नोंनि जेनेबा आंनि हौवाया माबायाव थांदोंमोन आरो बेंगलराव। औ बेंगलराव थांदोंमोन ओमफ्राय। बबे स्टेसनाव जेनेबा गोमाहैदों? दा बे स्टेसनखौबो बै लोगो लांफाग्रायाबो खिन्थानो रोङा जाहैबाय मा स्टेसन। दा लोगोआ बबेयाव दङ लोगोआ जेनेबा लोगोआ सहैबाय नामा? लोगोआ सहैबाय ओमफ्राय बे लोगो थानाय जायगाखौ मा जायगा होनदोंमोनथाय? दा माने बेंगालराव थांदोंमोन आरो? बेंगालराव थांदोंमोन। ओमफ्रायो दिनैसिम गोमानाया दिनैजों सप्तासे जाबाय आरोना। बे गोमानाया माबा मंगलबाराव गोमादों आरो। न'निफ्राय थांनाया माने सुनिबाराव थांदों ओमफ्राय गोमानाया मंगलबाराव। लोगोआ दे सहैबाय जेनेबा जायगायाव? लोगोआ सहैबाय जायगायाव। बियो खिन्थानो रोंना रोङा? लोगोआबो खिन्थानो रोङा माने बिदिनो ट्रेनाव बेबायदि माने आल जाल जालांखादोंमोन आरो मानसिया बिदिनो बखिलाबायनाय माबा दालां बायनो नागिरदों माने आंखौ बेबायदि मानसिफ्रा बुनो नागिरदों पुलिसफ्रा बा हमनो नागिरदों बेबायदि बुंलांदोंनो आरो। ओमफ्राय आरो मोनसे खोथा बुंबावदों माबा बाथरुमावहाय हाबदोंमोननो मानसिया हासुनो ओमफ्राय हासुनायाव माने गथ' सासे दंमोन आरो ओमफ्राय गथ' सासेया दरजाखौ खेवबायनो ओमफ्राय खेवनानै दाना दरजा खेवबा सिख्लासो जाबायनो आरो ओमफ्राय सिख्ला जानानै ओमफ्राय दाना होख्रावना होबायनो आरो बै सिख्लाया ओमफ्राय होख्रावना होनायाव दाना गावसोरखौ हमबायनो आरो हमनानै ओमफ्राय दाना जेबो खालामाखै होनदों आरो मानसिया बेबायदि खोथा बुंदों आरो। ओमफ्रायो बैफोर खोथाखौ सोर बुंहरखो? बे खोथाखौ माने बै लोगोआसो माबा जा बिबोनांनि सिगाङाव माने फन हरनायाव बुंदोंनो आरो। आदसा बेनिफ्राय बेयो स्टेसननिफ्राय जिखुनु मिथियै स्टेसननिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय ओंखारनानै बेयो मा बिनि बे आखाइजों मा लांफानाय जादोंमोन जेनेबा? बियो माने बेगखौ बादोंनो आरो गावनि बेगखौ बानानै ओमफ्राय ओंखारनानै ओमफ्राय बबेथिं थांखो लोगोआबो नागिरदोंमोन ओमफ्राय बबेथिं थांखो नुवासैनो आरो। मबाइल दंना गैया आखाइयाव? मबाइल दंमोन, मबाइल फिसा। दा बियो सुइस अफ ना? मबाइलाबो सुइस अफ आरो। सुइस अफ जाबाय थायो। ओमफ्राय दा माबायदि खबर हरदों होजोंहायनि जि प्रखाखन आरो होजोंहायनि जोंनि माखासे बर' मानसिफोर दंहैयो खामानि मावहैनो बिसोरखौ माबा मोनसे खबर हरदों नामा नायनो बा? नायनोथ' हरदोंमोन बेबायदिनो माबाफ्रावबो हगारदों नालाय बे मा होनो फेसबुकफ्राव हगारदों आरो माने बिदि मानसिखौ नुबा खबर हर होननानै आरो। पुलिसनो इनफर्म होनाय जादों जायाखै? पुलिसनो मैया होदोंमोन आरो। ओमफ्राय होजोंनिफ्राय माबा मोनसे खबरफोर फैदों नामा? खबराथ' फैदोंमोन फैनायालाय। मा होनदों? ओमफ्राय दा मा होननांगौथाय खबरखौ जेनेबा फिक्स नङा आरो जेनेबा? फिक्स नङा आरो जेबो खबर मोनथ'वाखै आरो। जाबाय दे। नोंथांमोननि गामिनिफ्राय सासे मानसि गोमानानै दङ बिथाङा दिनैसिम न'निफ्राय ओंखारलांनाया सप्तासे जाबाय होननानै जों खोनानो मोनदों। दायो मा सोंगोन बे समाव मा बुंगोन नोंथाङा? औ नंगौ बिथांनि मुङा लहित दैमारि, गामिया बाथाबारि, एरिया राजगर गोलैयो, ओमफ्राय पस्ट अफिसा मिलनपुर। बिथाङा थांनाय सनिबार माने माबा 4 थारिख खालि बियो माने न'निफ्रायहाय ओंखारलांदोंमोन आरो रङियासिम बिसोरो न'निफ्राय थांग्रोदों। बेनिफ्राय रङियानिफ्राय बेंगलर थांनो गोनांमोन आरो बिसोरो थांबायबोमोन। बेंगलर गावसोर ओंखारहैगोन जायगाया SMVTमोन। SMVTआव ओंखारहैनो गोनांमोन बिथांमोना। ओमफ्राय मा जाबाय SMVT स्टेसनखौ मोनहैयैनि सिगाङावनो माने गंनै गंथामसो स्टेसन सिगाङाव माने बियो मानसिया ओंखारदों आरो बे ओरैबायदि जानानै ओंखारदों माने मानसिया एसे ब्रेना खामानि होआखै बिनिया माने 2 सानथाम ट्रेनाव गाखोना थांबाय थानाय जादोंमोन नालाय बेवहाय माने बिथांनि ब्रेना बारा खामानि होयियाव एसे गोदाव सोराव जानानै माने ट्रेननिफ्राय माने ओंखारदों आरो बियो। दा बिथांखौ दायो जेबो खबर मोननाय जायाखै आरो। लोगोआथ' दा ओजों सहैबाय बिसोरो। ओमफ्राय लोगोआथ' दा डिउटिबो खालामगासिनो होननाय खोनादों, डिउटिबो मावगासिनो होननाय खोनादों आरो। बे समाव आरो प्रखाखननो होजोंहायनो कर्नाटकनो माबा मोनसे जनायहरदोंमोन नामा? औ बेखौ जोंहा ओजोंहाय थानाय बर' वेलफेयार एस'सियेसन बिथांमोननो जोङो मैया इनफर्म होनानै बिथांमोनखौ खावलायहरनायाव माने बिथांमोना फैनानै बे रेलवे पुलिस माबा थायोना मामोन बे RPF फोरनो माने फुरा जनायजोबदों आरो मैयानि दिनावहाय। खबरफोर फैदों? दा बिथांमोननिफ्राय जेबो खबर मोनफैथ'वाखै, खिन्थु खबर मोनफैगोनखौ जों आसा खालामदों आरो माने। मा खावलायगोन दा बिथांखौ नुयोब्ला रायजो राजाफ्रा नुयोब्ला मा खालामना दोननांगौ मा खावलायगोन?
आं बेखौनो खावलायगोन दि गासिबो रायजो राजाफोरखौ जाहाथे सोरबाफोर बिथां लहित दैमारिखौ नुबाय बायोबा जिखि जाया जायगायाव नुबाय बायोबा माने कन्टेक्ट खालामनो थाखाय जोङो खावलायदों आरो गामिनि जानानै कन्टेक्ट नाम्बारखौ जोङो बे निउस मिडियानि माबायाव होनाय जागोन नोंथांमोना सोरबाफोर बायचान्सआव लोगो मोनबाय बायोबा बिथांखौ बे नाम्बारनि गेजेरजों कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो